अबे जायगायाव प्रमोशन जाखो नोंथांमोना मिथिगौ आं आंनि डकुमेन्ट्स गासैखौबो साबमिट होना फैबाय दायो बिहामजो गावरेमा बा आंनि बिनानाव बेखौ आङो बड'लेण्डनि बिहामजो गावरेमा होनो आगोलनिफ्रायनो आबौ एमजेजों आंजों बेखौ बिहामजो गावरेमा बड'लेण्डनि बिहामजो गावरेमा होनबाय थायो माने बेखौ आङो सानसे समाव लांखागोन आरोना खुलुमबाय नोंथांमोनखौ रसिता सुप्रमारि इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय दिनै आङो मोनसे जायगायाव थांगासिनो बहुत गोबावनि उनाव भिडिअ लाना फैदों सप्तासे जाबायमोन आं भिडिअ लाबोयैया थ' माबोरै दं गासिबो खबर सबर आंनि खबराबो मोजां नाथाय मोनसेल' दुखुनि बाथ्रा आं खोन्थागासिनो मा जादों दायो आङो थांगासिनो जोंनि मोनसे अफिसाव जेखौनोखि अफिस दङ टावार 1 से टावार 2 टावार 3 टावार ओमफ्राय आङो थांगासिनो 2 टावाराव आंनि आइडि कार्ड एक्सपायार जादों बेखौहाय गोदान बानायनो थाखाय ओमफ्राय मिथिया गोदानै फट' खेबफिननो हागौ ना बहुत बोसोरसे जाबाय नालाय एक्सपायार जायो आइडि कार्डआ ओमफ्राय दा बोसोरसे जानायखाय फट' खेबफिननो हागौ ओमफ्राय इउनिफर्मखौ बेयाव सोनानै लाखाबाय इउनिफर्मखौ सोनानै लाबाय बायसान्स जुदि फट' खेबफिनोबा होजोंनो गारनानै फट' लाफिनसै आरोना ओमफ्राय थुदो होमबा थांनोसै मा जायो नोंथांमोननो देखायलांबाय थानि ना ओमफ्राय आं ओंखाम उखैदोंमोन ओंखाम जायाखै नालाय बेरे फुंजानि बेखौ लाबाय लोंनो थाखाय लाबाय गाइखेर गोखै गारना लानोसै बेखौ बेयाव मा जाफैखो नै इयो मावजि फिसाया थैखो ना माखो इयो शिट आंनो टाइम गैलाहाय नुदों सान्दुंखौ दासिमबो माबायदि सान्दुंनि महरा बेरेफुंजानि 9टा राइट 9टा जाबाय ओमफ्राय सान्दुंखौ नुदों माबायदि नै अबस्था I'm bigger than cycle. You are making video? Okay. So बिथाङा सासे आंकोलनि साइकेल मोनदों बिराद मोजां आरोना साइकेला चार्जिं खालामोनो चार्जिं खालामजाग्रा yes ना आंका chargeable right chargeable this one so how far you can drive this one 25 kilometer oh my god so that will be so expensive right little bit how much it was maximum नोंथांमोना नुदों सासे आंकोलनि साइकेल 2000 काटारि रियालमोननो ओमफ्राय बेयावनो आं गाखोनानै भिडिअबो बानायबाय फट'बो लाबाय गारि फैबाय थांनांसिगोन दायो मा जाबावगोन बिनानावनिया ओमफ्रायो सान्दुंखौथ' नुखाबाय नोंथांमोना फाइनालि जोंनि जायगायाव सफैबाय माबायदि गल गल नुयो मिथिबाय राउन्ड राउन्ड कैसे कर रही है क्या बिल्डिंग आई नुदों सान्दुंखौ हारसिंनो ओमफ्राय आं बे टावार 2 टावाराव मालाबाबो फैफेराखै 3 टावारावसो ट्रेनिं जायोमोन ना जोंना 2 टावाराव आं फैफेराखै ओमफ्राय मिथिला 2 टावारावहाय केबिन क्रुफोरनि ट्रेनिं जायो एयार हस्टेसफोरनि ओमफ्राय जोंना बैयावसो जायोमोन ओमफ्राय आं मिथिला बोरै थांनांगौथाय 2 टावाराव आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आइडि कार्डबो बे बारावसो फार्स्ट टाइम एक्सपायार जाफेरदों ना फाइनालि जाबोबाय खामानिया ओमफ्राय आंनि डकुमेन्ट्स गासैखौबो आं साबमिट होबोजोबबाय दायो आंनि बिनानावखौ आं नेनो हाला मानो होनबा 31 तारिख डिसेम्बरसिमहालागै जोङो खालि खालामनांसिगोन जोंनि एकोमोडेशना ओमफ्राय आं खोन्थागोन नोंथांमोननो मानो बिदि जादों स' 31 तारिख डिसेम्बरसिमहालागैल' थानो हासिगोन आरोना जोंनि एकोमोडेशनाव ओमफ्राय बिनि उनावहाय जोंखौ बिसोरो बेलेगाव लांसिगोन ओमफ्राय आं गासैबो डकुमेन्ट्स साबमिट होबोबाय आं नेनो हाला बिनानावखौ उफाय गैला ओमफ्राय मा जायो बिनि भाग्यआव नायनो ना मानो होनबा आं नेनो हालाना ओमफ्राय दिनैहाय आङो फैनानै साबमिट खालामबाय आंनि डकुमेन्ट्सफोरखौ बोरै थांनांगौ होनखोथाय ड्राइभारा सान्दुङा नुबाय बिदियावनो जोंना मोखाङा खामजोबो मिथिगौ ना बेयावनि सान्दुं जोंनि होजोंनि सान्दुं एसेबो मिलाया बेयाव बेबायदि मोनो जे माने सानानो खाथियावनो फैनाय बायदि मोनो आगखिजों थांनांगौ होनदोङो बोरै जानांगौथाय ओइ बैग्रिनि सायख्लुमाव थाहैनोसै आरोबा बैग्रि बिफां बायदिसिना गायनानै दोननायखायसोहाय लेफ्ट साइड थांनांगौ होनदोंमोन
जाबोबाय ओमफ्राय बेलेग प्लास्टिकखौ लांनो हालायलाया बेखौसो लाना थांनांगोन आरो प्लास्टिकआबो सिङाव हाबहैनाय लगे लगे गासिबो काटार एयारवेज जाजोबनांगौ नेपालि गानासो दामबाय माथो गारियावबो मा होनखो ओंखाम उखैनाया हाखालामोन ओमफ्राय बेखौनो लोंनानै थानोसै बिराद गोखै गाइखेरा गोखै दायो न'आव थांफिनगासिनो दिनैहाय बिथाङा फैफायासै जायखौ नोंथांमोना नायनो हास्थायदों बिनि उनाव आरो गोदानै बानायफिनगोन आरो गोदानै फट' खेबफिनगोन दिनै फट' खेबासै आंनि गस्ला लाबोनाया बेखार जाबाय ओमफ्राय मास मोनसेल'सै मा जायो दायो प्रे खालामदो सानैजों लोगो मोननाय बायदि आरो बिनि डकुमेन्टसा थाब सफैनाय बायदि मानो बेनो बयनिफ्राय सिगां खालामदोंमोनलै ओमफ्राय होनब्लाबो बेनियानो लास्ट थाबोबाय मानसियानो माने गोजोन खालामगासिनो ना मा खालामगासिनोथाय आं मिथिला नोंथांमोना मिथिगौ आं आंनि डकुमेन्टस गासैखौबो साबमिट होना फैबाय दायो बिहामजो गावरेमा बा आंनि बिनानाव बेखौ आङो बड'लेण्डनि बिहामजो गावरेमा होनो आगोलनिफ्रायनो आबौ एमजेजों आंजों बेखौ बिहामजो गावरेमा बड'लेण्डनि बिहामजो गावरेमा होनबाय थायो माने बेखौ आङो सानसे समाव लांखागोन आरो ना बड'लेण्डआव बिहामजो बानायनो थाखाय ओमफ्राय दा इसोरसो मिथिसिगौ सानैजों मा जायो आंथ' आंनिखौ होनानै फैबाय बेनिया दाबो जेबो जायाखै सफैयाखै बेनिया दाबो होजोबनो गावसिनि न'आवनो दङ ओमफ्राय दा आं मा खालामनो आंनि आखायाव गैया आं जुदि हानायमोनब्ला नेगौमोन दायो आं नेनो हाला आं साबमिट होनानै फैजोब्बाय ओमफ्राय जोंनि बे एक'मडेसनाव जोंनि दायो जों जे जायगायाव दं बेयाव थानांगौ 31 तारिख डिसेम्बरानो लास्ट बेनि उनावहाय जोंखौ मिथिया बहा लांगोन आरो ना ओमफ्राय दाखालि आंनाव गोबां आगैमोना सोंहरदोंमोन कमेन्टआव बबे जायगायाव प्रम'सन जाखो बहा थांनो नागिरदों होननानै जेरावबो प्रम'सन जायाखै बेयावनो काटार एयारवेजआवनो थाफिनगोन नाथाय एक'मडेसना सोलायगोन मानि थाखाय बेखौ आं उनाव खोन्थागासिनो जेब्लानोखि आङो कनफार्मेसन लेटार मोनो जेब्ला आंनि आइडि कार्डआ आरो फिन खनसेबाव सोलायबावगोन होमब्ला आङो नोंथांमोननो खोन्थागोन आरो ना आगैमोन दाखालिनिफ्रायनो आंनाव सोंहरगासिनोमोन आगैमोना मानो बिदि जादों होननानै ओमफ्राय आं लासै लासै खोन्थागोन ना ओमफ्राय मिथिला आगैमोना मा भिडिअ लाबोजानो लुबैदों आङो दाख्लैथ' मोजां नेसनेल एक्सप्लर खालामहैदों नायाखै आंनि भिडिअखौ दा आङो मा भिडिअ लाबोला मोजां जागोन कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो नोंथांमोना साजेस्ट खालामहरनो हागोन माबायदि भिडिअखौ लाबोनांगौ ओमफ्राय आं बहुद गोबावनि उनाव भिडिअ लाबोदों सप्तासे बारा जाबायमोन भिडिअ लाबोयैया आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं दुर्गा फुजानि दं दाथ' ओजोंहाय बिजिना बयबो जोंनि गामिखौ नायदो मोनफैबाय बेखौनो जों जोंनि आंगो गामि बायदि सानना लाखासै